खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सिखावजों लोगोसे सिगारेट जब्द खालामदों पुलिसा। खराइबारि गामियाव आबोब आरो इउबिपिअनि जथाय जथुमा। देगारजों सासे सुबुंखौ सिथारनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो दखरा एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया थुंगेबाय। निमुवायाव सालबारि जिल्ला आरो गबथना गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि लाइखुन्थिया गायसनदों। मणिपुरनि मोनगु जिल्लायाव मबाइल इन्टारनेट बन्द। हा गिसिखानायाव नांथाना थानाय सा 7 सुबुंनि गेजेराव साबाखौ रैखा खालामनो हायो। आलफा उदांनि मुं लानानै रां दाबिनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। अरुणाचल प्रदेश पुलिसनि सासे कनस्टेबलआ आसामाव मैहुर खालामना हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटीनि फानबाजार पुलिसा हजायाव गंसे दखाननिफ्राय गल्ड फ्लेग आरो क्लासिक मुंनि ब्रेन्ड सिगारेट खावनायाव सोमोन्दो गोनां सानै सिखावखौ खादों। दायनिगिरिखौ हजायनि रातुल दत्त आरो बकाजाननि बिश्वजित गुहा होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि बिसोरखौ गुवाहाटी फेन्सि बाजारनि नम्बर 4 रेलवे गेटनि साखाथियाव पुलिसा खानो हायो। बबेखानि खावखांनायनि उनाव बारग'नो नाजानानै गुवाहाटीयाव खारखुमाना थाफैदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। फानबाजार पुलिसा खानाय सानैबो सिखावखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो हजाय पुलिसनो गथायनानै हरनाय जाबाय। धेमाजि जिल्लानि जनाय 1 नं खराइबारि गामियाव सानसेनि हाबाफारिजों खुंगा 6थि बोसोरारि जखन्थाइ गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसेनो खुंगा 30थि 2 बोसोरारि जथुमा गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथायै खुंफुंजानाय हाबाफारि बायदियै फारियै जायगा फोसाबनाय आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिरखां रामसियारिजों लोगोसेनो गेजेर जनाय दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि सुमित्रा दैमारिया मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो। गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रजनी रामसियारिया थान्दै नब्लांखौ फोरोंगिरि बुद्धदेव बसुमतारीजों लोगोसेनो हाबाफारि बायदियै बुलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गेलेमु नेहाथारि बिपुल नार्जारिया बे हाबाफारिनि गेजेरजों गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा आयदा बायदियै नखर दानाय आरो समाज फोसाबनायाव आइजोफोरनि गोहोम बे आयदानि सायाव सावरायनाय जायो। दिल्ली पुलिसा नारायणा ओनसोलाव 32 बोसोर बैसोनि मनज मुंनि सासे सुबुंखौ बुथारनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। मख'नो गोनांदि पुलिसा खानाय सानै दायनिगिरिनि गेजेराव सासेया माखासे दाननि सिगां मनजनि फंबाय प्रमदखौ बुथारनायनि दायाव सोमोन्दो दंफायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला शनिबार बेलासियाव नारायणा पुलिस थानानि साखाथियाव थानाय मोनसे पार्कआव मनजखौ देगारजों सुनानै बुथारदोंमोन। डिसिपि वेस्ट बिचित्र बिरा बे जाथायनि बागै रोखायै फोरमायथिनायजों लोगोसेनो बुथारग्रा सानै दायनिगिरिखौ पुलिसा खानो मोननाय जायो। दासान्दि बे जाथायनि सायाव पुलिसा गोख्रोङै नायबिजिरनायबो जायो। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 22थि बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो 29थि बागानपारा दखरा एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया थुंगेबाय। तालकोसियाव 1 आरो 2 डिसेम्बर खालाराव सानैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंनि 8 रिंगायाव गौतमनि फिरफिलाखौ बिरहोयो। बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बावथन बर', दखरा आफादनि आफादगिरि मनज नार्जारिया 12 रिंगानिफ्राय जथुम्मानि गेवलां मेला जागायो। बे गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। बावथन बर'नि मेल सामलायनाय बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि देवबार रामसियारिया। थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दिनेश ब्रह्मआ। बे हाबाफारिनि गिबि सान एबा 1 डिसेम्बर खालार खालि
थान्दै जथुमानि गेजेरजों दखरा आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै नेहाथारि महरै जारमेस नार्जारि आरो आफादगिरि महरै सनेस्वर स्वर्गियारिनो बिबान होनानै गोदान आफादखौ दाफुंनाय जायो होननानै मिथिनो होदों। बाक्सा जिल्लानि सालबारि बेन्दोङाव थानाय निमुवा बापुजि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुमा आरो गबथना गुदि बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुमाखौ सोलिफु दाननि 21 आरो 22 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों। बेनि थाखायनो दिनै फुंबिलिनि 11 रिंगासो समाव हाबाफारि बायदियै गबथना बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आरज हानजानि रोजाबनायनि गेजेरजों गाजा गोमजायै लाइ खुन्थिया गायसंनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि निमुवा बापुजि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सोलिफु दाननि 21-22 डिसेम्बराव खुंजानो गोनां सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि आरो गबथना गुदि बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुमानि लाइ खुन्थिया गायसंनाय हाबाफारियाव गायसनगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारि, मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि बसन्त सोरगियारि, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दुम्ब्रधर बसुमतारी, लेङाइ आफादगिरि सचिन सोरगियारि, नेहाथारि बिक्रम बसुमतारी, गबथना गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे सोद्रोमा, बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे सोद्रोमा, लोगोसे ओनसोलनि फोरोंगिरि, फरायसा आरो गोबां ओनसोलनि सुबुंफोराबो बाहागो लाफादोंमोन। आथिखालनि आयेनारि थासारिया जोबोद दुंहाव आरो नोरजिया जानायलाय मणिपुर सोरखारि नखर बिफाना 3 डिसेम्बर खालि मबाइल इन्टारनेटनि सिबिथायखौ बन्द खालामदों। मणिपुरनि मोनगु जिल्ला फारियै सानजा इम्फल, सोनाब इम्फल, काक्सिं, बिष्णुपुर, चुराचान्दपुर, थाउबल, कांपकपि, फेरजाउल आरो जिरिबाम जिल्लायाव 3 डिसेम्बर मंगलबारखालि बन्द फोसावदों। अदेबानि ब्रडबेन्ड आरो वाइफाइफोरा सिबिथाय थागोन आरो सोरखारि मावख'फोराव वाइफाइ ब्रडबेन्डफोरजों इन्टारनेट डाटा बाहायनो खाबु होदों रायजो सोरखारा। रबिबार मोनानि समाव तामिलनाडुनि थिरुवान्नामालाई जिल्लायाव थानाय आन्नामालायार हाजोनि गुदियाव थानाय बिअसि नगराव बेंगल साइक्लनजों मोनसे गिदिर हा गिसिखानाय जाथाया सोमजिदों, जेराव हा गिसिखानायजों नांथानानै थानाय सा 7 सुबुंफोरनि गेजेराव सा 5 सुबुंखौ रैखा खालामनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जिल्ला बेंगिरि भास्कर पन्डियना फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला गोमानानै थानाय सुबुंफोरा बबेबा मोनसे बायनाय न'नि खथायाव नांथानानै थानायनि जाहोनाव दासिमबो रैखाथि हानजाया नागिरनानै मोनाखै होननानै सन्देह खालामनाय जादों। बेनि अनगायैबो माखासे समनि उनाव रायजोनि NDRF आरो SDRFजों लोगोसेनो जायगानि पुलिसआ हा गिसिखानायाव नांथानानै थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जायो। भारतनि बोथोर बिगियान बिफाना फोरमायथिनाय बादिब्ला दासान्दि साइक्लन फेंगेलआ लासै-लासै सोनाब फारसे बारलांनायखौ नुनो मोननाय जादों आरो 12 घन्टानि गेजेरावनो सा तामिलनाडुआवबो बे साइक्लना गोबां गोहोम खोख्लैनो हागौ होननानैबो बुंथिदों। फेंगिरि पुलिसआ समबारखालि गावखौनो आलफा उदांनि केडार होननानै रां दाबिनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। खानाय सुबुंखौ तिनसुकिया काकपथारनि मिन्टु मरान होननानै सिनायथिनाय जादों। बेनि अनगायैबो रां दाबिनायाव सोमोन्दो गोनां सुरजित मरान मुंनि गुबुन सासे सुबुङा दासान्दि खारखोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोर सानैबो गावसोरखौनो आलफा उदांनि केडार मुं लानानै जायगानिनो सासे फालांगिरिनिफ्राय 50,000 रां दाबिनाय जादोंमोन। मिन्टु मरानखौ खानायनि उनाव फेंगिरि पुलिसआ जुडिशियेल कास्टडियाव लांनाय जायो। बबेखानि खारखोमानानै थानाय गुबुन सासे दायनिगिरिखौबो पुलिसआ नागिरगासिनो दङ। जरहाट फरेस्ट डिभिजननि हाग्रायाव अरुणाचल प्रदेश पुलिसनि सासे कनस्टेबलखौ मैहुर खालामनायनि दायाव हाग्रा बिफाना हमदों। रबिबारखालि टिकुपानि रिजार्भ फरेस्टआ आयेन बेरेखायै मैहुर खालामनाय दायाव हाग्रा बिफाना एरेस्ट खालामदों होननानै आसाम फरेस्टनि मावख'गिरि प्रमद फुकना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। हमजानाय कनस्टेबलनि मुंखौ नैथि IRBNनि बांदेम सिक्सा होननानै सिनायथि होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।